आं दिनै CSPFI 365 चेनेलजों मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं आथिखालाव BTR Accord जानायनि इयुनाव मानो रन्जन दैमारिखौ बर' दैदेनगिरिफ्रा जोबथेसालिनिफ्राय दिहुननानै लाबोनो हायाखै बेखौ लानानै आथिखालाव XNDB इउनाइटेड फराम लोगोसे माखासे एलाइड अर्गेनाइजेशनफ्रा बिथां रन्जन दैमारिखौ थाबैनो जोबथेसालिनिफ्राय बख'नाय खोथाखौ लानानै खोब सिरियासलि आथिखालाव XNDB इउनाइटेड फरामजों लोगो नांनानै माखासे सुबुंफ्रा बिथांखौ जेलनिफ्राय सौख'नो थाखाय जिउयै माहामै नाजागासिनो थानाया जोंनि नोजोराव गोलैदों। नाथाय माखासे सेक्सननि बर' दैदेनगिरिफ्रा दिनै खोनानानैबो खोनायै बादि नुनानैबो नुयै बादि बिथां रन्जन दैमारिखौ लानानै बिथांमोना मा सानदों बेयो आथिखालाव बर'फोरनि गेजेराव उदाङै सावरायनाय मोनसे टपिक जानानै फैनांगौ। मानोना बिथां रन्जन दैमारिखौ लानानै BTR एकर्डखौ बिथांखौ सागानगिरि हिसाबै NDBनिफ्राय लानानै थांदोंमोन आरो थांनानै BTR एकर्डखौ आबसु NDB जथायै लोगो नांनानै बेफोर एकर्डखौ खालामनाय जादोंमोनब्लाबो एकर्ड जानायनि उनाव बिथांखौ नायजाब खालामनाय बादि आफ्टार कमप्लिशन अफ बड' पिस एकर्ड थामहिनबा BTR एकर्डनि उनाव बिथांखौ थफ्लाफोर बादि फिन जोबथेसालियाव दोनहरफिननाय जादों। आथिखालाव बिथांखौ गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय लानानै FABNनि केम्पआव लांनाय जादोंमोन उइदाउट लेसन बिथांनि न'खरनो जेबो खिन्थायालासिनो बिथांखौ बेबायदिनो दाबसे जायगानिफ्राय दाबसे जायगायाव शिफ्टिं खालामना लाबथिंबाय थानाय जादों। आथिखालाव जोंनि BTR रिजनाव चिराङावबो बिथांखौ लाबोनानै बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दोनफैनाय खोथाया ससियेल मिडियानि गेजेरजों जों मोन्थिनो मोन्दों। नाथाय खोब दुखुनांथावना खोथा जोंनि बर'नि गेजेराव पावार पलिटिक्स टाग अफ वार अफ बड' पलिटिक्स दा सोरजिबाय दं। सोरबाया साननो हागौ बिथां रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय दिहुनोब्ला जानो हागौ बिथां रन्जन दैमारिया निउ पलिटिकेल पार्टी दानानै गावनि पलिटिकेल केरियारखौ दाफिनगोन नामा आरो बिथाङा जेलनिफ्राय गनाय लोगो लोगो बेफोरबादि पलिटिकेल पार्टी दानानै जुदि पावाराव फैयोब्ला जों गादिनिफ्राय गाख्लागोन नामा बेफोरबादि साननानै जुदि जोंनि माखासे एकर्ड खालामग्रा आरो माखासे इन्टेलेक्सुयेलफ्रा बिदि साननानै बिथां रन्जन दैमारिखौ जोबथेसालियाव दोनबाय थादोंब्ला बेयो खोब दुखुनांथावना थासारि जागोन। सोरबा गादिनि थाखाय सानदोंब्ला बेयो जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा। मानोना गादिनिख्रुइ जाथिनि थांनाय थैनाया खोब गेदेर इस्यु। दा बे जाथिनि थांनाय थैनाय डु अर डाइ बे कुइसनखौ लानानै माखासे बिर जोहोलावफ्रा गावनि जिउ बावदोंमोन। सोरबाबा गावनि बिसि फिसा बिदा फंबाय सा ससेयावनो हरखाबै नागारना थांनांदोंमोन। सोरबाया जिनाहारि जादोंमोन, सोरबाया न' बां सावजादोंमोन। बेबादिनो जाखांफुनाय बर' लाइमोनफ्रा सोरबा NDF नङाब्लाबो सोरबा NDFफ्राबो दाउ अमाफोर बायदि गोबां समाव जेरैहाय अपारेशन अल क्लियारनि समाव बिथांमोनखौ ओरैबायदि गावथानाय जादोंमोन। बेफोर नुथाया दाबो बर'नि मेगननि सिगाङाव मोसागासिनो दङ। सोरबाया सा ससेयावनो गावनि फिसाखौ खोमाना लानांदों, न' बां सावजादों। बेफोर जारिमिनखौ बावगारनानै जोंनि माखासे रान आफ्टार पावार पलिटिक्स लिडारफ्रा जुदि रन्जन दैमारिखौ लाइफ टाइम जेलावनो दोनबाय थानायनि खोथा सानदोंब्ला बिथांमोना साननानै नायनायनि गोनांथि दङ। दिनै NDBनि नाजानायनि जोहै आफ्टार स्ट्रागल अफ 34 इयार्स NDBनि नाजानायनि जोहै आथिखालनि BTR एकर्डआ जादों होननानै जोङो बिखा फोरदाननानै बुंनो हायो। मानोना NDB गैयामोनब्ला बे पिस एकर्डखौ खालामनो हानायनि लामा थानाय नङामोन। मानोना बर'आव हाथियारनि जिथु कालचार बे कालचारखौ फोजोबनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लरेन्स इस्लारि आरो प्रमद बर' आरो बिनि आफादफ्रा जथायै NDBजों बे सेपारेटेड अफ बड'स जि थांखि लानानै हांगामा खालामदोंमोन बियो मोगथाङाव जाफुङाखैब्लाबो
बर'फोरनि थाखाय मोनसे थोंजों पेकेज मोननाय माखासे दफाफोरजों लोगोसे BTR एकर्डखौ खोब मोनसे बर'नि थामथि एकर्ड होननानै गोबाङानो बुंनो सानदोंमोन, नाथाय नुनो मोनबाय BTR एकर्डआ दिनै 2 बोसोर बारलांबाय, नाथाय माखासे दैदेनगिरिफ्रा जेरैहाय NDP-निफ्राय बिथां गबिन्द बसुमतारिया दिनै MLA जालांबाय, डिपुटि चिफ जालांबाय, बेबायदिनो रनजित बिथाङाबो EM महरै आथिखालाव BTR सरकाराव फैनो हाबाय। लोगोसेयावनो बिसावरायग्रा बिथाङाबो दिनै MCLA जानानै दङ। नाथाय बे पावारखौ लानानै जोंनि मानसिफ्रा सोरबा गावनि गादिखौ सेजानो गिनाय बा बिदि सानलायनानै रन्जन दैमारिखौ जुदि जेलावनो दोनबाय थायोब्ला बियो बर' जाथि थांनायनि मोनसे इस्यु जानो हाया। मानोना बेफोरबादि साननानै मावदोंमोनब्ला बेखौ बिनाय जागोन। थाबैनो जेखि जाया जों बर'नि बिर जोहोलाव बिथां NDP-नि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ थाबैनो जेलनिफ्राय सख'नो नाजानांगौ। आं बे JSP एडभाइस 365 चेनेल जोहै BTC-नि चिफ बिथां प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारिखौ आपिल खालामहरो, जिहेतु बिथां हेमन्त बिश्व शर्माया बुंदों दि आसाम गभर्नमेन्टआ रन्जन दैमारिखौ सख'नायनि गासैबो खोथाफोरखौ बा क्लियारिफिकेसनखौ बा हाबा मावनो थाखाय बिथां प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारिखौनो हगारनानै होखानाय जादों होननानै बिबुंथिनि गेजेरजों गिबियाव जों खोनानो मोनबोदों। नाथाय दा BTR एकर्डनि उनाव दिनै UPPL, JSP आरो BCP लोगो नांनानै आसाम आरो BTD-आव सरकार दाबाय। नाथाय गावनि आंगो सरकार थासेयावबो दिनै जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा गिबियाव BTC इलेक्शननि टाइमाव आरो आसाम विधान सभानि इलेक्शननि टाइमाव रन्जन दैमारिखौ रिसेन्टलि थाबैनो सख'नाय जागोन होननानै बिथां बिश्वजित बसुमतारी, प्रमद बर', बिथां रन्जित बसुमतारी आरो गोबां BTC-नि EM-GM-फ्रा बिबुंथि होबोबाय थादोंब्लाबो बे बिबुंथिनि गेजेराव माबा मोनसे थाखोमाना थानाय बादि जों नुबोबाय थादों। दा जियानो जा बिथां रन्जन दैमारिखौ जोङो थाबैनो सख'ना लाबोनांगौ। आरो जेरैहाय मानसिफ्रा बुंबाय दङ NI-नि केसफ्रा हरखाबैनो बेखौ सिफायनो हाया, बेखौ मोनसेनि उनाव लासै लासैसो बे केसखौ सिफायलांनो हायो होननानै बुंदों। दा जों नुनो मोनो आसामनि आबादारि फसंथाननि हांगामागिरिनि बैथा हमगिरि बिथां उकिल गगैखौ शिबजागर समस्तिनिफ्राय जेलनिफ्रायनो MLA गेलेहोनानै दिनै असमिया इन्टेलेक्चुवेलफ्रा बिथांनि माखासे NIA आरो माखासे कर्टफ्राव थानाय गिदिर गिदिर केसफोरखौ बिथांमोना जेलखानानिफ्राय देरहासार होनानै बिथांखौ जुदि एफाबांमानि गिदिर गिदिर केसनिफ्राय मुक्त एबा उदां खालामनो हायोब्ला जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा मानो आथिखालाव उफुरा इलेक्शननि समाव जेरैहाय कक्लाबारि, जेरैहाय गसाइगाव, तामुलपुर बेफोरबादि समस्तिफ्राव जि बिदाय आरो रन्जन दैमारिखौ केन्डिडेट महरै एस्टाब्लिश खालामनानै फसंनानै जुदि बिथांमोनखौ देरहासार खालामनो हानायनि जुदि UPPL आरो माखासे बर'नि दैदेनगिरिफ्रा लोगो नांनानै बेफोरबायदि बेस खालामनानै इलेक्शन गेलेहोनानै बिथांखौ खम समनि गेजेरावनो जोङो बेफोरबायदि लामानि जोहैबो जों बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हानायनि लामा दं। नाथाय दा जों नुनो मोनो थोंजों नोजोर बोना नायोब्ला सोरबाया रन्जन दैमारि फैनाय लोगो लोगो रन्जन दैमारिया BTC-नि थामहिनबा BTR-नि चिफ जागोन नामा? आरो रन्जन दैमारिया गोदान पलिटिकेल पार्टी दानानै बिथाङानो जुदि आथिखालाव थानाय सोरनिबा गादिखौ सेगोन नामा? बेफोरबादि साननानै जोंनि गेजेराव डिभाइड एन्ड रुल पलिसिजों खामानि मावबाय थानाय बादि जों नोजोराव गोलैदों। मानोना एक्स NDP बुंनो थाङोब्ला NDP-आ सरकारनि बिथोन बादियै बिथांमोना दिनै पिस एकर्डजों सामिल जाफैबाय। पिस एकर्डजों सामिल जाफैनायाव बिथांमोना
सरकारा थिननाय बादि बिथांमोना हाथियार गथायबाय, सरकारा थिननाय बादि बिथांमोना हाथियार गथायनायनि उनाव सारेन्डार जाबाय आरो माखासे बिथांमोननि थांनानै थानायनि महरै सरकारा बिथांमोननो लन आरो माखासे बिथांमोननो अनसुंथाइ होनायनि खोथाया क्लियारिफिकेसन जाबाय। नाथाय क्लियारिफिकेसन जादोंब्लाबो आथिखालाव माखासे नंनाय एनडिपि आरो नङि एनडिपि खौ लानानै जोंनि गेजेराव थाखा फैसा होनायनि बिथिङावबो गोबां बेले-बेजेखौ जों नुबोबाय थादों। दा बेफोरबायदि बेले-बेजेया जाहाथे क्लियारिफाइड जायो। लोगोसेयावनो रन्जन दैमारिखौ जेरैखि जाया बिटिआर गभर्नमेन्टआ बिथांखौ उदां खालामना लाबोनांगौ। उदां अख्रांनि गेजेराव बिथांखौ सरासनस्रा सुबुंफोर बादि थांनानै थानो, रायजो जानो थाखाय बा माबा मोनसे खामानि मावनो थाखाय खाबु होनांगौ। जुदि गबिन्द बसुमतारिया उदां जानो हायोबा, रन्जित बसुमतारिया उदां जानो हायोब्ला, बि बिदाया जुदि उदां जानो हायोब्ला, सोरबा एनडिएफनि गिदिर गिदिर नेताफ्रा उदां जानो हायोब्ला, एस ए सिग्नेटरि अफ BTR Accord, पिस एकर्ड अफ बडुस, मानो रन्जन दैमारिया दिनै जेलखिसालियाव थाबाय थानो गोनां जादों? सिगाङाव आं बुंबोखादों एनडिपिआ जिबायदि सरकारनो हाथियार गथायनांगौ बा माबा मोनसे मावनांगौ, एनडिपिआ दा मावनो लागा जेबो गैला। एनडिपिफ्रा गासैबो सरकारनि बिथोन बादियैनो बिथांमोना गासैबो गावसिनि मावनांगौ हाबाखौ सरकारनो गथायजोब्बाय आरो बेफोरबादि गासैबो हाथियार गथायनायनि उनाव एनडिपिआ माबा मावनांगौ थाबाव दं होननानै आं साना। बेनिखायनो गासै बर' रायजो राजाफ्रा खौसे जानानै नोंथांमोना खालि पावार पलिटिक्सजों लोगोसे जोंनि रायजो राजाफ्रा थांफाना खामानि मावोब्ला मोनसे समाव बर' जाथिया खोब गोथौ हाखराव गोलैहैगोन होननानै जों बुंनो हायो। मानोना रन्जन दैमारिया दिनै 34 बोसोर एनडिपिखौ दानानै बर' हारिनि राव थुनलाइ हारिमुखौ रैखाथि होबोनायजों लोगोसे माखासे बर' बिरोधी फसंथान लोगोसे जातिफोरनिफ्राय बर' जातिखौ रैखाथि खालामबोबाय दङ आरो दिनै बिथांमोना बर' जातिनि थाखाय नांनानै गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा अबथिरा समावनो जिउ गोमोरबाय। बेफोरखौ जों साननांगोन आरो जोंनि आथिखालाव बिटिआर गभर्नमेन्टनि गादियाव थानाय जि नेताफोर एनडिपिनि, बिथांमोना दिनै एनडिपिनि स्टेकार लानानै बिथांमोना जेरै मन्त्रि एमएलए केबिनेट मन्त्रि जाहैबाय बा एमएलए जाहैबाय, बिथांमोना साननानै नायनायनि गोनांथि दंदि आं बबे प्लेटफर्मनिफ्राय बबे ग्राउन्डनिफ्राय फैनानै दिनै बे दिसपुराव गादियाव मोनफैखो आरो आं हादि एनडिपिनि थाखाय खामानि मावनो गोनां दं, बेखौ साननानै खामानि मावोब्ला नोंथांमोननि गादिखौबो नोंथांमोना इभारलास्टिं होननानै साननो नाङा। मानोना गादिया दान्दिसे समनि थाखाय बेयो जौनि बथल बायदि, अल बथल इन ए निउ वाइन होननायफोर बादि बेयो सोलाय सोल' जाबाय थायो। बेनिखायनो नोंथांमोना जातिनि खोथा सानदोंब्ला, जातिनि इस्युखौ फोजोबनो सानदोंब्ला आरो बिटिआर एकर्डनि बादियै गामि सोसननाय आरो दानख'नाय हाबाफारिफ्रा आथिखालाव बेसेबां जौगाखो आरो सनितपुर बिश्वनाथ फ्रा थारैनो जुदि बिटिआरनि गेजेराव जुदि सोसननाय जायाब्ला फैगौ बुब्लियाव बर'फ्रा आरो फिन हांगामा खालामनाय नङा, बेयो गोजाननि खोथा नङा। बेफोर गासैबो हाबाफारिफ्रा जुदि जाजोबाब्ला फारसेथिं बर'फोरनो एबा बर' रावखौ अफिसियेल लेंगुवेज हिसाबै गनाय सेपारेट डाइरेक्टर फर बड' एन्ड आदार ट्राइबेल क्लासेस जि अफिस मावखुलि गुवाहाटीआव गायसनदों, नामावल' सेपारेट डाइरेक्टर एन्ड ट्राइबेल लेंगुवेजनि थाखाय बिथांमोना गायसनदों। नाथाय दिनैसिम जोङो बे अफिसाव थाङोब्ला साइनबर्डनि बादै फलि होनायनि बादैयै दिनै बिटिआर एकर्डनि बे नै बोसोर आगान सुरनायनि गेजेराव बे अफिसाव खुनु खामानिखौनो दिनै मावफुंनायखौ नुनो मोनाखै। आरो आसाम एसेम्ब्लियावबो आसाम बिधान सभानि नेम प्लेटआवल' खालि आसाम बिधान सभायाव बर'नि रावजों लिरनायखौ जों नुनो मोनदों। बुंनो थाङोब्ला आथिखालाव बर' रावखौ जाबादि इमप्लिमेन्टेसन खालामनानै खामानि मावनांगौ बेफोरबायदि मावनायखौ जों नुनो मोनाखै। बिटिआरनि माखासे अफिसफ्राव बाक्सायावनो जा, क'क्राझारावनो जा, उदालगुरियावनो जा, गसाइगावआवनो थांनानै नायोब्ला जोङो हस्पिटालावनो होन, जेरावखि जों इभेन सालबारि बादियावनो आथिखालाव असमियाजों लिरनाय साइनबर्ड दङ। असमिया रावखौ बाहायना जोंहा बुंनांगौ खोथा गैया। नाथाय असमिया रावजों लोगोसे जिहेतु बर' रावाबो आसामनि लोगो सरकारि राव जाबाय हिसाबै बेखौ जोङो बाहायनो नाजानांगोन। साउथ इन्डियायाव दिनै
बिथांमोना गावसिनि राव हारिमुखौ जौगाहोनो थाखाय बिथांमोना गावनि माहारिनि साइनबोर्ड बाहायो लिरो दा जोंनि गेजेराव बर' दैदेनगिरिफ्रा खोब गोब्राबै बिनि सायाव खामानि मावनांगोन नङाब्ला नोंथांमोना जा थासारिखौ लानानै आथिखालनि सरकाराव जबाय दं बे सरकारा नि गोलाव आयुखौ नोंथांमोना लुबैयोब्ला नोंथांमोना थाबैनो रन्जन दैमारिखौ दिहुनना लाबो आङो खुनु पलिटिकेल ग्राउन्डनि मानसि नङा आं एस ए ससियेल वार्कार आरो रिपर्टार हिसाबै बे खोथाखौ बर' रायजो राजाफोरनो आं मेसेज हिसाबै हरदों आंनि बे बिबुंथियाव माबा मोनसे जुदि गोरोन्थि जायोब्ला बर'नि सासे इउटुबार होननानै नोंथांमोना आंखौ निमाहा होनांगोन लोगोसेयावनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ बिथां रन्जन दैमारिखौ सोख'नायनि हाबाफारियाव इउनाइटेड एनडिबि इउनाइटेड फरामजों लोगो नांनानै हाबा मावलांनायाव बाहागो लाथों लोगोसेयावनो बिथां रन्जन दैमारिखौ थाबैनो जों जेलनिफ्राय दिहुननानै जोंनि बिटिआर सरकारखौ गोग्गो खालामनांगौ आरो थाबैनो बिथां रन्जन दैमारिखौ बबेबा मोनसे समस्तनिफ्राय बिसाथि महरै होनानै बिथांखौ देरहासार खालामनानै जि बिदाय आरो रन्जन दैमारिखौ बे माखासे केसनिफ्राय उदां खालामनो नांगौ आरो रन्जन दैमारिखौ आथिखालाव जेलाव लाखिनायनि खुनु मिनिंआनो गैया जिहेतुके बुंनो थाङोब्ला आसाम गभर्नमेन्टआ बिटिआर रेकर्ड खालामनो बिथांखौ दिल्लीसिम लानानै थांदों दिल्लीसिम लानानै थांनायनि उनाव बिथाङा पिस एकर्डआव सहि होबाय पिस एकर्डनि मिनिंआ मा गोजोन रादाय बे गोजोन रादायखौ लुबैदोंबा आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै मानो सासे सागानगिरिखौ लावखारफोर बायदि दाबसे जायगानिफ्राय दाबसे जायगायाव लाबथिं बिथांखौ हम एरेस्ट खालामनानै दोनबाय दं बेयो जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा आरो सासे बिर जोहोलाव हिसाबै सासे सिगनेटरि हिसाबै रन्जन दैमारिया बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगोनो उदां अख्रांनि गाहायाव फैनो हायोमोन जेरैहाय हाग्रामा महिलारिखौ बिएलटिनि समाव एकर्ड जानाय समाव बिथांखौ उदां अख्राङाव लाबोदोंमोन आरो बिथाङा गोसोबादि बर' हारिनि जौगानायनि खामानियाव बाहागो लादोंमोन आरो लासैनो बिथांनि केसआ उदां जादोंमोन दा सासे सागानगिरिखौ बेबादि आलाय सिलाय खालामना दोनबाय थानाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा मिजिंथियो थाबैनो रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय दिहुननो हानाय जाथों बेखौ आफा बोराइ बाथौआ जाहाथे बोर सारस्रियो आरो गासै मेलेमजिबिफ्रा खौसे जालांनाय ससियेल मिडियाफ्राव बा टिभि चेनेलफ्राव रन्जन दैमारिनि सायाव बयबो खोथा बुंनांगौ नङाब्ला जोङो टिका थुकुलि मोननायनि खोथाखौल' लानानै जों खामानि मावनो थाङोब्ला जातिनि इसुखौ जुदि सानाब्ला जोंनि राव थुनलाइ हारिमु आरो सोदोमस्रिया गोमालांगोन आरो मोनसे समाव बर' जातिनि थाखाय बर' हारिनि थाखाय खामानि मावग्रा मानसिया खमायलांगोन बेबादिनो जातिया अलखदाव गोलैगोन होननानै आं सानो जोबथा बुब्लियाव आङो आंनि चेनेलाव जायफ्रा गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि